खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थामहिनबा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राजखान्थि फोथाराव फैमारसिगोन नामा? दासान्दि दिपेन बर'नि बिबान एंगारगोनखौ लानानै आरो दासान्दि UPPL दोलोआव बिजाथि मोननो हास्थायनायखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायजानायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिथां दिपेन बर'नि आजिरा लानाय जायोब्ला एबा एबसुनिफ्राय बिबानखौ एंगारमानोब्ला अब्ला एबसुनि आफादगिरि महरै खोरोमदाव औवारि बिथाङा आफादगिरि मोननायनि मिजिं दं। बेराफारसेथिं दिपेन बर' बिथाङा राजखान्थियाव हाबा बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। मोनसे दुखु गोनां खौरां, तामुलपुर जिल्लायाव गारनानै गालांनाय अन्थाव बाथाव उन्दै गथ'सा मोनदों। 23 जानुवारि खालि तामुलपुर जिल्लानि देवसुंगा ओनसोलाव सासे उन्दै गथ'खौ गारनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों। जायगानि सुबुंफोरा गथ'खौ बोखांना तामुलपुर जिल्ला गथ'सा रैखाथि इउनिटनि आखायाव गथायनानै होयो। रैखाथि खालामनायनि उनाव बै सानखालिनो गथ'खौ तामुलपुरनि गथ'सा अनसाय आफादनि सिगाङाव गथायनाय जायो। जिल्ला गथ'सा रैखाथि मावख'गिरिया फोरमायनाय बायदिब्ला गथ'आ मोजाङैनो दंमोन आरो बिसोरनि जोथोनाव दायो दं। जायखिजाया गनायजाथाव दाबिगिरि एबा बिगोमाखौ 8011621437 नङाब्ला 8011817694 आव थि समनि गेजेराव सोमोन्दो गोनां बिबानगिरिजों जगाजग खालामनो थाखाय खावलायदों। काछार जिल्लानि सासे सिख्लानि नंखाय फेसबुक एकाउन्ट खुलिनानै AI जों गाज्रि भिडिअ सावगारि बानायना ब्लेकमेल खालामनायनि दायाव हायद्राबादनिफ्राय सासे सुबुंखौ हमनाय जादों। जेराव दायनिगिरि रिपन नाथआ हायद्राबादनि गंसे कम्पानियाव ओंखाम संग्रा महरै खामानि मावोमोन। काछार पुलिसा दायनिगिरि रिपन नाथखौ बृहस्पतिबाराव खायो। रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला सासे सेंग्राया एबा सुबुङा गिबियाव काछारनि गुमब्रा ओनसोलनि सासे सिख्लानि मबाइल नाम्बारखौ लानानै आरो गावनि मोजां मोननायखौ दिन्थिदोंमोन आरो सानैनि गेजेराव गोबाव सम मोजां मोनलायो। बेनि उनाव लाइमोना जेब्ला रिपन नाथ मुंनि सेंग्राखौ नागारदोंमोन एबा नेवसिदोंमोन, बेनि थाखाय दुथां आखुनि सेंग्राया सिख्लानि मुङाव नंखाय फेसबुक एकाउन्ट बानायदोंमोन आरो AI खौ बाहायनानै सानैनि सावगारिखौ लानानै सोंखारिजाथाव फट' आरो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेल' नङा, रिपन नाथआ बेखौबो हुमखि होदोंमोन दि जुदि बियो आंजों जुलि जाया अब्ला इयुनाव रावखौबो बेनि अनगायै जुलि खालामनो हानाय नङा आरो रिपना बै सिख्लाखौ ब्लेकमेल खालामनानै AI जों भिडिअ खालामनानै एबा गाज्रि फट' एबा भिडिअ बानायगोन आरो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामगोन होनना सिख्लानि सिगाङाव बुंथिदोंमोन आरो बुंनाय बायदियै खामानिखौ मावदोंमोन दुथां सेंग्राया। बेराफारसेथिं बेबादि थासारियाव गोसोआरि दुखुआव गोग्लैनाय सिख्लाया साइबार सेल आरो गिबि मन्थ्रिनिसिम अजद दिखाङो। बेनि उनाव भुगिनांनाय सिख्लाया गुमब्रा पुलिस थानायाव मोनसे केस थिसनो। बे जाथायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा बुधबारखालि हायद्राबादनिफ्राय रिपन नाथखौ खायो आरो बृहस्पतिबारखालि काछारसिम लानानै फैयो। दासान्दि पुलिसा रिपन नाथखौ सोंथि खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों होनना मिथिनो मोन्दों। जों मिथिगौ, थांनाय बोसोराव पाकिस्तान उदखारिनि खैसाराव भारत आरो पाकिस्तान गिख्रंथाव जुद्ध जादोंमोन। पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारतआ पाकिस्तानी उदखारि लश्कर-इ-तैयबानि हेंथायै अपारेशन सिन्दुर मुंजों गाग्लोबदोंमोन। बे खेबाव फिन पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव सोमजिदों गिख्रंथाव जुद्ध। बे खेबाव पाकिस्ताना आफगानिस्ताननि हेंथायै दावहा फोसावदों। आफगानिस्ताननि मिनिस्ट्रि रिपर्टनि बायदिब्ला सा 55 पाकिस्तानी रौनियाफोरा जिउ गोमाबाय। जेराव पाकिस्ताना आफगानिस्ताननि हेंथायै दावहाखौ गिबियाव जागायदोंमोन। पाकिस्ताना आफगानिस्तानाव गाग्लोबदोंमोन अपारेशन गाजब लिल हक मुंजों, जेराव पाकिस्ताना हरनि समाव काबुल, कान्दार आरो पक्तियायाव एयार स्ट्राइक खालामदोंमन। जेराव बृहस्पतिबाराव जानाय पाकिस्तानी फायखिफोरा बे गाग्लोबनायखौ खालामदोंमोन। आफगानिस्ताननि रौनियाफोरा पाकिस्तानी एयार स्ट्राइकखौ फिननाय होदोंमोन आरो आफगानिस्तानी आर्मिया पाकिस्तानी दावहारु बिरखंखौ गावख्लायनायनि दाबि खालामदों, जायनि फिथाइ महरै पाकिस्तानी F-16 दावहारु बिरखंआ हायाव गोग्लैदोंमोन आरो बेयाव गोबां पाकिस्तानी दावहारुनि जिउ खहा जायो। बेराफारसेथिं पाकिस्तान सिमायाव गोबां पस्टफोरखौ लानानै गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायाव आइजो आरो गथ'साफोरनि जिउ खहा जानायनि रिपर्टखौ आफगानिस्तानी रैखाथि बिफाना फोसावदों। आरोबाव पक्तिया, नांगरहार, पुनार, पक्तिया, सौरास आरो नुरिस्तान ओनसोलफोराव थाद'नाय गैयाजासे गाग्लोबनाय जादों होनना रिपर्टआव फोरमायदों।
गासै मोनबा बिथांखिफोरखौ लानानै मिरु इउपिपि लाइमोन गांखंआ फैगौ 7 मार्चआव गुवाहाटीआव SIT इन डेमनस्ट्रेशन लागोन। बे बाथ्राखौ बुंदों अशोक गयारी बिथाङा। 1 नम्बराव दङ रन्जन दैमारजों लोगोसे साबा जेलाव थानाय NDBफोरखौ थाबैनो उदां खालामनाय। 2 नम्बराव दङ जुबिन गार्गनि न्याय होनाय। 3 नम्बराव BTCनि हाफ पाट्टानि जेंनाखौ सुस्रांनाय। डि भटार्सनि जेंनाखौ थाबैनो फोजोबनाय आरो SRनि सायाव गेबेङै इलेक्शन कमिशनारनि गेजेरजों नायफामफिननांगौ होननानै बेफोर आयदाखौ 7 मार्चआव गुवाहाटीआव जागायगोन होनना बुंथिदों। केबिनेटनि जथुम्मायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मुंदांखा महरगिरि जुबिन गार्गखौ बुथारनाय जाथायनि बिजिरनायखौ गोख्रै खालामनायनि थांखिजों मोनसे स्पेशेल फास्ट ट्रेक बिजिरसालि दाफुंनो थिरांथा लायो। केबिनेट जथुम आरो फास्ट ट्रेक बिजिरसालि गायसननायनि थिरांथानि उनाव जुबिन गार्गनि बिसि गरिमा सैखियाखौ खौरां बिजोंनि सिगाङाव बिबुंथि होनायखौ नुनो मोन्दों, जेराव गरिमा बिथाङा बुङोदि SIआ दानथामनि गेजेरावनो चार्जशीटखौ जमा होबाय। गोख्रों बिजिरनायनि राहा आरो गोख्रों फोरमाननि सायाव बिथा खालामनानै दायनिगिरिफोरखौ गोख्रोङै साजा होनो नांगोन। गिबि मन्थ्रिया सिगां बेखौ प्लान मार्डार होननानै बुंदोंमोन आरो SIआबो बेखौ मख'दोंमोन। दानिया बिसोरनि गुबै थांखिया जाबाय बिजिरसालियाव बे गासैबो खारिथिखौ मोजाङै नायबिजिरनाय। आरोबाव गरिमा सैखिया गार्गआ बुंबावोदि जेसेबां हायो दायनिगिरिफोरखौ थाबैनो गोख्रोङै साजा होनांगौ एबा मोननांगौ। दायनिगिरिफ्रा जामिन मोननानै उदां अख्राङाव उदाङै बेरायनो हानाया साननो हाथाव नङा। रायकस दुथांफोरखौ साजा होथारनांगोन। जुबिन गार्गजों जानाय बे जाथाया दासिमबो गनायजाथाव नङा होनना बुङो गरिमा सैखिया गार्गआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।